जोबोद दुखुनांथाव मैया मोनायाव झारबारि ओनसोलाव दंफां साइकेलजों लांबाय थानायखौ हथादै फरेस्ट एनजिअनि होननानै बुंदों रायजो राजाफ्रा सानैसो फैनानै 16टा साइकेल दं बेवहाय दा लाइन बिदिनो 7-8 नाम्बारनि साइकेलाव फैनानै डाइरेक्ट फैनानै खर'आव गावफैदों। दा जायगायावनो गाज्रि रोखोमै खर' गावलांनाय मेलेम गलांनायबो दङ। दा बेबायदि जाथायखौ सोंखारिथाव बे जाथायाबो खाथियावनो झारबारि माने रेन्ज अफिस दं फरेस्टनि 1 किल'मिटारबो जाया आरो 1-1.5 किल'मिटारथिंजाय आरोबाव मोनसे माने दिग्लियाव फरेस्टनि मोनसे केम्प दङ। बिनि गेजेर गेजेर दिनै दंफां फालांगिफ्रा सामफ्रामबो बोरै दंफां बोनो मोनबाय थाखो। रायजोफ्रा बुंदों मोनसे ग्रुपआ फैसा लाना हगारहरो, सोरबाया फैसा मोनैनि खालामदों बेबायदि होननानै दा रायजो राजाफ्रा अजद दिखांदों। जाथायखौ लानानै आङो बिटिसिनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांजों दहाय फुङाव रायलायहरदों, फोरमायहरदों जाथायखौ आरो बिथाङा बुंदों दिनैनो आङो मोनसे अर्डार बरनगोन जे बेखौ जाहाथे नायबिजिरनो थाखाय बोरै जानो मोनखो, सोर खालामखो बे गासैखौबो नायबिजिरनो थाखाय बिथाङा दा अर्डार होगोन होनना बुंदों। रायजो राजाफ्राथ' बुंदों बा 16टा साइकेल नालाय 6टासो साइकेल बारनानैसो फैना खालामदों, सोर गावदों सोर खालामदों बिनि नामथामबो दङ। थ' बे हिसाबै गोरलै जागोन नायबिजिरनायाव सोर मानो बिदि खालामखो, सोरनि थिननायाव खालामखो बे खोथाफोरखौ नायनायाव ओंखारगोन होननानै जों मिजिंथिदों। दायो जोङो डेड बडिखौ थानायाव लांग्रोबाय, जों दा थानायाव थांग्रो नागिरदों। दहाय न'आव हाबनानै आं फैदों। बे खोथाखौ जोङो रायलायगोन मानोना दा जोङो खामानि मावग्रोनाया जाबाय पस्टमर्टेम। दायो जों खोनानो मोन्दों सोरबा बुंसालायदों जे बरपेटायावसो लांनो हागौ मेडिकेल कलेजाव, ओंखायनो बरपेटायाव लाङोबा दाबो जिहेतु थानायावसो दं आरो बेहाय बायदिसिना लेखा लेखि थाबावगोन, बरपेटायाव माला लांगोन, बरपेटानिफ्राय मोनबोगौमानि मोनाबोगोन। ओंखायनो जों दायो थानायाव थांग्रो नागिरदों। जुदि क'क्राझारावनो जुदि जाथावनाबा क'क्राझारावनो पस्टमर्टेम खालामना हरनांगौ। बिनि उनाव जों न'खरनि मानसिफोरजों जों रायलायगोन माब्रै सरकारनिफ्राय जोङो अनसुंथाइ होनो हायो न'खरनि फारसे, बेफोर खोथाफोरखौ जों उनाव रायलायगोन। खाथियावनो फरेस्टनि अफिस दङ, बेफोरबायदि लांलाय लाबोलाय दंफां खालामनो हादों। दा मानगोनां बिटिसिनि चिफ बिथाङा बुंदों जे आं दिनैनो माने नायबिजिरनो थाखाय मोनसे अर्डार होगोन, अब्लानो बे गासिबो खोथाया स्पस्ट जागोन। मानोना 1 किल'मिटाराव झारबारि फरेस्ट रेन्ज अफिस, ओरैजायबो 1-1.5 किल'मिटारावनो माने दिग्लियाव फरेस्टनि मोनसे केम्प दङ। बिनि गेजेर गेजेर बोरै माने लांनो हायो सामफ्रामबो मेन लामाबावसो, बेथ' एकदमबारे फिसा लामा बबेजोंबा बोखोमायो बिदि नङा, मेन लामा बे मोननैनि अफिसनि गेजेराव थानाय बियो। दा बेनिखायनो बाहाय सोर रेन्ज अफिसार दङ, सोर बिट अफिसार दङ, प्रटेक्सननि खामानिखौ सोर नायो, बेफोर गासैखौबो नायबिजिरनायाव ओंखारगोन। मानोना जेराव जोङो दिनै आसामावनो जा बिटिसिआवनो जा बिफां गायनायनि हाबाफारि लागासिनो दङ, फरेस्ट प्रटेक्सननि खामानि मावगासिनो दङ, फरेस्ट प्रटेक्सन होनो थाखायनो आरो एनजिअबो दानानै लादों। दा बेबायदि समाव सामफ्रामबो जुदि बिदि लाङोबा दा रायजोफ्रा अजद दिखांदों जे बबेबा केम्पआ फैसा लाना हगारो, बबेबा गेटआ फैसा लाना हगारो, नैबे ग्रुपआ फैसा मोनाखैदां ओंखायनो बिदि खालामदों होननानै दा रायजो राजाफ्रा बुंसालायदों। दा बेफोर गासैबो जोंना नैबे नायबिजिरनो होनायाव बेफोर गासैबो ओंखारगोन आरो जायफोर डिउटियाव मोजां मावाखै बिसोरनि सायाव निस्सय मोनसे एक्सन लानाय जागोन।